बेवहाय आंबो नोंथांमोनजों थाफानानै फरायनो मोननायाव जोबोद गोजोननाय मोनदों। गासै रायजो राजाफोरजों मिथिनानै ब्रह्मांडआवबो हाबा बहुद दं बे सावरायगोन बड'लेण्डखौ बिथांमोनखौबो लाफानानै आंबो सालायलांगोन। बड'लेण्डआ जागोनलै जाया नङा। बड'लेण्डआ मोनहैगोनब्रा सिन्था खालामना एसे टाइम नांगौ। बड'लेण्डआ 100% बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाहैगोन। बेखौलाय मानो सारेन्डार खालामलाबायना फैखो आबसुआलाय? आबसुआ बेखौ मानो सारेन्डार खालामाखै? आबसु बे बक्स फांसेसो नांलालै नांथ'थारला एकदम बोरैबा फैफ्लाङो दिनै नांलालै दिनै नांला नांथ'थारला दिनै जायखिजाया जोङो जयैनो थानांगौ। बे सुक्तिया बैसागुआ बिथाङा बुंदों बे सुक्तिया खालि बर'फोरनि थाखायल' नङा गासैबो बे ओनसोलाव जेसेबां जाथिफोर दङ बे बड'लेण्ड ओनसोलाव आदिबासि होन गरखा होन बेंगलि होन मुस्लिम होन बा गार' राभा बयबो जाथिनि थाखायनो बे सुक्तिया जादों आरो बे सुक्तिजों दिनैनि बे बड'लेण्डआ बहुद महर सोलायगोन आरो जोङो दावगाहोलांनो हागोन। सम नांगौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनगोन बेखौ खुनु माबानो हमथानो हाया। नंगौ मोनसे सुक्ति जादों दिनै बिटिआर मोनसे सुक्ति जादों बिटिआर बेजों जोङो बहुद खामानि मावनानै लागोन। बड'लेण्डआ अट'मेटिक जाखागोन। तेलेंगानाफ्रा बोरै जादों उत्तराखण्डफ्रा बोरै जादों छत्तीसगढ़फ्रा बोरै जादों झारखण्डआ बोरै जादों बेबायदिनो बड'लेण्डआव जाहैगोन। सम नांगौ। आं बुंबाय थादोंमोन सिगाङाव जे बड'लेण्डआ दिनै सम्भब नङा। दिनैनि बे परिबेसाव बड'लेण्ड जायासै होनना आं गाराखैथ' बड'लेण्डखौ आं गारग्रा मानसि नङाथ'। नायबाय था बड'लेण्डखौ जों लाबोनो हाया देखायलांगोन जों आन्दलनजों नङा बेबायदिनो डेम'क्रेटिक भाबैनो बिदिनो मोनलांगोन। जोङो बिदायमोन सावरायग्रामोन फेरेंगामोन बाथामोन आरो नोंथांमोननि गासै लिडारखौ लानानैनो बिटिसिखौ सालायलांगोन। नायबाय था देखायलांगोन आं आरो मा मावो आरो जेसेबां खालि जेनेबा दिनै टटेल जेनेबा रन्जन ग्रुप धीरेन ग्रुप ओमफ्राय ओजों गबिन्द ग्रुप बिथांमोननि गासै सेंग्राफोरखौ लाजोबनानैबाबो जेसेबां खेरा दं 5000आनो जा जायफोर थांनो गोसो रिहेबिलिटेसन प्रग्रामाव बिसोरो स्पेसियेलि कनसिडारेसन जागोन। दिनै बे सावरायग्रानि जेसेबां केडारफोर दङ नोंथांमोनहा रिहेबिलिटेसन प्रग्रामा बेनो आं आगोलनिफ्रायबो बुंबाय थादों केडारफ्रा फार्स्ट प्रायरिटि जागोन। इन जेनेरेल खिन्थु बर' गुबुन सेंग्राफ्राबो बे रिहेबिलिटेसन प्रग्रामाव थाफागोन। पुलिस मिलिटारि आर्मि सिआरपि बेखौ रिहेबिलिटेसन आरो बिनि बादैबो मोनसे सिस्टेम दं लन होनाय। जायफोर पुलिस मिलिटारि थाङा हयथ' खायसेया हयथ' बेफ्राव थांनो गोसो गैयाबो जानो हागौ बिसोर मानसिनो साबसिडि लन होयो। जेनेबा 5 लाखआव 2.5 लाखखौ फ्रि 2.5 लाखखौ लन बेबायदि सिस्टेमाव बेनो जाहैबाय रिहेबिलिटेसन प्रग्राम। बिसोर आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिसि रायज्लायनानै खालामगोन बेखौ। बिटिसि बे ओनसोलखौ लानानै मोनसे काउन्सिलब्रा बिटिआरथ' नंथारगौ बेथ' एकदमबारे बिटिएडिमोन आगोलाव दा बिटिआर जाबाय। रिजन बे रिजनखौ लानानै मोनसे काउन्सिल जाबाय आरोखि बेनो बिटिसि बेखौनो बिटिसि जों उल्था आरो उल्था बुजिना बिटिआर नंगौ राइट आगोलाव बिटिएडिमोन दा बिटिआर जाबाय। बे बिटिआरखौ लानानै मोनसे काउन्सिल बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे रिजनखौ लानानै मोनसे काउन्सिल जाबाय आरोखि। बारा बुजियाबा उनाव बुजिलांगोनलै जायखिजाया बुंबाय दिनै गभर्नमेन्टनि जानानै आं बुंबाय बिटिसिनि जानानै आं बुंबाय बेनो लाफानानै जोङो सरकारखौ सालायलांगोन। आरो गोबां केसनि खोथा दं बेखौ जोङो गभर्नमेन्ट हिसाबै माबायदि टेकेल खालामनांगौ जों खालामलांगोन।
केसा बयबो गगोन हयथ' सोरनाबा समाय लानो हागौ बे जोंनि बिएलटिनि केसा जेरै सिस्टेमाव जोबलांदों बे एखे सिस्टेमखौनो जोङो खालामदों केसनि बेलायाव केसाथ' बयहाबो दंलायजोबो जोंनाबो आंनाथ' लास्ट माने जोबनाया 2 बोसोरनि उनावसो सुक्तिनि उनाव 2 बोसोरनि उनावसो केसा जोबदों बै दिल्लीयाव सुप्रिम कर्टआव गाखोहैबावनांदों खेबथाम खेबनै खेबनैजोंनो जोबदों सुप्रिम कर्टआव मिथिबाय बिराद गिदिरमोना केसा थाल गैया बिसोरो दाथ' बेफोर जायो पलिटिकेलि जोङो सुक्ति खालामबाय जिहेतु जोंनि केसा रिलिफ मोननांगौ बे सम लायो नियम दं माखासे आइन कानुन माखासे ओरैनो बे बहुत केसानो थाब जोबगोन माखासे केसफ्रा एसे समय लागोन आरोखि बेखौ गिनो नाङा जों दङ जों सहाय खालामगोन रन्जन दैमारिनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै जेनेबा बहुत मानसियानो कनभिक्टेड जानानै दं 50 जन 60 जन एनआइनि आन्दाराव बेफोरखौबो जोङो आरामसे सिन्था खालामनांगौ बे खिन्थु समय लागोन होनना बुंखाबाय आं दानो बिसोरलाय मैयाथ' रंजाबाय मानसिफ्रानो मा पजिसनाव दङ थाल गैया आसल हिर'फ्रासो सुक्तिया एबसुवा हिर' नङाथ' होनाय एबसुवा हिर' नङा सुक्तिया बिथांमोना फैयाबा जायोमोन नामा देनाय सोरबा बुंनाय माबोनो एकदमबारे हिर' होनलाबाय थादों बिसोरो एबसुवा बिथांमोना फैयाबा सुक्ति जायोमोन खोन्थानो दे सोरबा बुंलांबाय देनाय बुंनाय सोरबा फैयाबा सुक्ति जायोमोन होननानै दे मानसि आराम बिसोरो जानला मोनला फाग्लिफोरखौ माबा खालामबाय थायो बक्सि आङो दिनै मेरला समाय मोनखागोन नङा होमबा उनाव मेरला समाय मोनखागोन आङो मिटिं सिटिंफ्राव सानसेयाव हराव जाथ्रावना मैया रायलायहोलाङो गाज्रि देब्रा बेथ' दिनै थाथ'थोंसै जायखिजाया मोजां मोनबाय आङो बिथांमोना फैनानै सरकारजों रायलायनानै शान्तिनि मोनसे सुक्ति खालामबाय बे सुक्तिनि दारै बड'लेण्ड ओनसोला बहुत जौगाखांगोन जों ज'यैनो दं आरो जोंहा बहुत माखासे एजेन्डा दंबावो बेफोरखौ जोङो लासै मावलांगोन आरो फोजोबगोन जायखिजाया गोजोननाय थाबाय सावरायग्रा नोंथां बिधान बिथां रेंगा बिथां बाथा नोंथांमोनखौ गासैखौबो साबायखर बावबाय नोंथांमोनहाबो रायजो राजानि गेजेराव दिनै नुजानानै रायजोफोरखौ गोजोन होबाय आरो बेनि दारै जोङो ज' गोबां मावलांनो हागोन होननानै आं आसा खालामबाय थेंक इउ धन्यबाद जय हिन्द स्टेटनिसिम रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम जोंनि दाम गोसा बेफोरखौ लाखिनायनि थाखाय फालिनोसै जोङो थामथियाव मिस्टार देबराम मसाहारि प्रेसिडेन्ट पिटिएमबि जोंनिफ्राय गुसुङै बिबुंथिखौ जोङो मानोना दिनैनि बे फरायनाय गेवलां मेलखौ सामलायनाय आफादगिरि लोगोसे नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड एनडिएफबि सावरायग्रा फेक्सननि मानोना आं आफादगिरि बि सावरायग्रा लोगोसे नेहाथारि बि फेरेंगा आरो बिथांजों लोगोसे फंबाय बिदाय आरो बाथा आरो जोंनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि आरो बिथांजों लोगोसे गोबां इएम आरो जिएम नोंथांमोन आरो लोगोसे बे अराय मेलावनो नुजानाय पिडिएमबिनि आं बिथां हाग्रामानो गोसोखांथावथावै एसे फोरमायनानै बुंनि पिडिएमबि माने पिपल्स डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड थेंक इउ सार दा बाथ्राया जाहैदों दिनै रोजा नोंथांमोना ज' जादों रायजो राजाफ्रा आरो सावरायग्रा फेक्सननि एनडिएफबिनि सोद्रोमा नोंथांमोन जोहोलाव नोंथांमोन गिबियावनो आङो पिडिएमबिनि जानानै नोंथांमोनखौ बे म्यानमार आरो भुटाननिफ्राय
माने नैबे बर'फोरनि थामथि सुक्तिखौ जाफुंहोनायाव नोंथांमोननि अरिहना जि कन्ट्रिबिउसन गावनि जिनाखि माने सिमां बिथांमोना जि सिमांखौ लानानै नांथाबनानै एखेबारे नारा नाथा जुजिबाय थानानै बे समावब्लाबो जेब्ला जोङो बे 14 मास बिथांमोनखौ जोङो बिसावरायग्रा बिथांजों माने जगाजग खालामनायाव बायदिसिना बाथ्रा सावरायनायनि गेजेरजों बिथाङा जेब्ला फर ग्रेटार इन्टारेस्ट अफ पिस फर ग्रेटार इन्टारेस्ट अफ द बर' नेशन होननानै जों सान्थिनि एगेन्स्ट नङा जों थांगोन नाथाय माखासे माने टार्म्स एन्ड कन्डिशनफ्रा माने मिलायलायनांगोन बायदिसिना बाथ्रा सोलायलायबाय थानायनि उनाव जेब्ला बिथांमोना फाइनाली एग्री जायो दा बेनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावो बिथांमोनखौ आं सेलुट खालामो मानो होनबा बिथांमोना फैयागौ माने भारत सरकारा नैबे सुक्तिखौ खालामा होननानै एकदमबारे स्ट्रं जों 9 बार भारत सरकारजों रायज्लायदों बे समाव बिथांमोना गले गले बुंदों बिथांमोनखौ जेरैखि जाया लाबोथा एट एनी कस्ट बिथांमोना फैयाब्ला बे सुक्तिया थाबथागोन दा बे बेलायावहाय 2020 दिनैहाय नोंथांमोना मिन्थिगौ माने एनडिएफबिनि जोनोमनिफ्राय 3 अक्ट'बरनिफ्राय दिनैसिम बेसेबांबा गोबाव माने दावहा नांबाय गेजेराव ओरैबायदि जाबाय दा आंथ' 2005 1 जुननिफ्राय एनडिएफबिजों लोब्बा दङ बिथांमोननि खामानियाव लोब्बा थाबाय थानानै एखमब्ला माने गाज्रि मोनजायो एखमबा मोजां बुंजायो सोरबाया माने बायदिसिना बुङो नाथाय जोङो आन्दोआव थानानै गोबां खामानि मावदों दिल्लीयाव 3 बोसोर अफिस खालामनानै बिथांमोननि सावरायनायखौ दैदेननायाव आं डाइरेक्टलि इनभल्भ दंमोन दा जिखियानो जाया माने गेजेर समावथ' आरो गाज्रि मोनलायबाय जादों पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टखौ आंनो एस ए चिफ कनभेनार जेब्ला बे गुबुन हारिफ्रा खालि बर'लेण्डखौ बर'फ्राल' माने डिमान्ड खालामदों बर'फ्राल' हास्थायो गुबुन हारिफ्राथ' बर'लेण्डखौ नाङा होननानै बुङो माथो होननानै बुंनाय समाव सरकारनि खुगाखौ मुथेनो थाखाय बिथां हाग्रामाया मोजाङैनो मिन्थिगौ पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टखौ 2011आव दानाय जादोंमोन बे माने दानि गबिन्द फेक्सन जाय माने बिथांमोना बेखौ लिड खालामदोंमोन बे समावबो जों बिथांमोनजों एखेबारे नारा नाथा नांथाबनानै माने जों आन्दोलनाव बारसोमदोंमोन नाथाय आं मोनसे खोथाखौ एसे बुंनो लुबैदों दिनैहाय जिहेतु आङो बेखौनो मिडियायाव बुङाखै एस ए फाउन्डार अफ PGACBM थारमाने गोबां दा दाख्लै फंबाय थुलुंगायाबो मोनसे खोथा बुंदों दिल्लीयावहाय बे आस्पायरिं अर्गानाइजेसन जाय बिथांमोना मुभमेन्टआव माने बाहागो लानानै माने सुक्ति खालामनो माने खालामगोन बेवहाय नाथाय मोनसे ग्रुपआ बेवहाय थालांबाय दा बे जाहैबाय PGACBM पिपुल जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टआ नाथाय बेवहाय सिगनेटारि जायाखिसै नाथाय आं दिनै बेखौ बुरखांनो होननानै बुरखाङाखै नाथाय आं बुंदों गोरोन्थिफ्रा एखमबा बिदिनो जालाङो नामा दा माने बर'लेण्ड मुभमेन्टआव PGACBMनि जेबो अरिहना गैयै बायदि जों नुदों आरोखि दा बेखायनो बिथांमोना हाग्रामा बिथाङाथ' होनदोंमोन PGACनिफ्रायबो सिगनेचार होनांगौ बेखौ होनदोंमोन नाथाय जोङो नुबाय हरखाबनो माबा UBPOआथ' जोंनि बे बर'लेण्ड मुभमेन्टआव एखेबारे बिथांमोना अत' जड़ित गैया नाथाय बिथांमोना बै काउन्सिल बिनायनि थाखाय बिथांमोना जड़ित जादोंमोन दा बेवहाय आं नुयो मालाबा जोंनि गेजेराव फर ग्रेटार इन्टारेस्ट अफ द बर' पिपल फर ग्रेटार इन्टारेस्ट अफ द बर' नेशन होननानै बुङोब्ला जोङो ओरैबायदि खामानि मावनांगोन जों मुभ एलं जों बयबो जयै आवगायनि नाथाय बे जिनिसा माने जोङो नुबाय जे एसे पलिटिकेलाइज जालांबाय सोरखौबा नाथ्रोदनाय सोरखौबा नेरनाय सोरखौबा पलिटिकेलाइज खालामनाय सोरखौबा आन्दोआव दोननाय बे माने हुदाया जोंनि गेजेराव दाबो जोबाखै बेखायनो आङो बेखौ खावलायगोन जि जालांबाय नैबे दाख्लै बिटिआर सुक्तिसिम नाथाय फैगौ बोथोराव जे बिटिआरखौ मोजाङै जुदि सालायनांगौब्ला आं बेखौनो खावलायगोन आङो एसे पिस वार्कार आङो सासे पिस एन्ड कनफ्लिक्ट रिजलिउसननि सासे स्टुडेन्ट आं इउनाइटेड नेशन इनस्टिट्युट अफ रिसार्च एन्ड ट्रेनिंआव जेब्ला जेनेभायाव आं ट्रेनिं लादोंमोन बे पिसनि सोमोन्दै आङो मिन्थिगौ बेखायनो आङो जेब्ला सावरायग्रा बिथांजों एकदम डेभिल डेयारिं 14 मास टेलिफनाव कन्टेक्ट खालामबाय थादों आर्मिफोरनि उपद्रब पुलिसफोरनि उपद्रब जोंनि गोबां गथ'फ्रानो जोंनि सेंग्राफ्रा जायनाखि माने क'क्राझारनि 101 जा भलन्टियार्स दङ
दा बेवहाय दिनै बे सेंग्राफ्रा दंफैयो बिथांमोना बिराद खस्थ' मोनदों जोंनि ट्रेजारार बिथाङा बिराद खस्थ' मोनदों नाथाय थेवब्लाबो जों गोसो बायाखै जोबथारनायाव दाखालि 9 तारिख डिसेम्बरनिफ्राय जोङो नै फंबाय थुलुंगा एकदम लेटेस्ट डेभेलपमेन्ट बे फंबाय थुलुंगा आरो बे पृथ्वीराज बिथांमोना जोबथारनाय रलखौ लाहैबाय जिखियानो जाया मानो जोंखौ नै दाखालि आंखौ पार्टिकुलारलि एबि माथुरा दिल्लीयाव लिंहरनानै बुंदों नोंथांमोनखौ पिक्साराव जोङो गभर्नमेन्ट लेभेलाव रेकमेन्डेसन होनानै दोनखादों दा बे माने एग्रिमेन्ट जोबनायनि उनावहाय पिडिएमबि खौ बिसेसकरि 6 जन मेम्बार पिडिएमबि नि बिथांमोनखौ फेलिसिटेसन खालामगोन गभर्नमेन्ट लेभेलनिफ्राय होननानै आंनो बुंदों पार्सनेलि आरो बिथां माथुरा माने बुंदों जे नोंथांमोननो खामानि दिहुनना होनायबो जागोन जिखि जाया माने जोंथ' आरो माने एखेबारे माने जोंनि गेजेराव बिदि एना एनि जानायखौ लुबैनाय नङा आं मोनसे मेसेज होनो नागिरदों अन्नानै बर'फ्रा दासिमबो गावजों गाव एना एनि सानलायनायखौ गारनाया मोजां माने गाज्रि सानलायनायखौ गारनाया मोजां आं दाखालिसो नैबे गामियाव आं खननै फैदों बे दाखालि नोंथांमोननि बे NDBS नि जोबथानाय जिउ बावनाया नैबे गामिनि ओरै खोला 1.5 किल'मिटारल' बे जायगाया जाबाय मा गुरिमोन बे ना थाइस'गुरि आं निजेनो फैदों बे न'खराव ओमफ्राय फैनानै नुफैबाय आं न'खरा ओरैबायदि गाज्रि अबस्था आरो गावजों गाव नेरलायलायनाय बायदिसिना खोथा खिन्थादों सानसेयावनो गंब्रै गंबा मटरसाइकेल फैनानै सोरबा नागिरफैयोनो मोनायाव ओरै थर सुनानै पुलिस मिलिटारि नङा जोंनि मानसियानो सोरबा दा बेफोर माने बिराद दुखुनांथाव बाथ्रा बे आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों जोंनि गेजेराव बेबायदि थासारि थानाया मोजां नङा जों दिनैहाय बिटिआर मोनबाय अनलायलायनांसिगोन गावजों गाव निमाहा होलायलायनांगोन जोङो बिथां बे फंबाय बिदायखौ आं दिनै रायजोफोरनि सिगाङावनो बुंनो नागिरदों बे फंबाय बिदाया ओरैबायदि गोनो गोथो फैनायनि सानब्रैनि सिगांसिम बिथाङा आंनो फन खालामदों पार्सनेलि आदालै आं नोंनि लास्ट खोथा खोनासंगोन बिनि उनावसो आं थांगोन बिदि खोथा बुंबाय थादों लास्ट खोथा आं उनाव खोनासंगोन बिनि उनावसो आं थांगोन आंनि सिटुएसना मा जानो हागौ बे फंबाय बिदाय माने बाथौनाव सों नोंथांमोना बाथौआ सानफ्रोमबो मिनि रंजायै फन खालामो नै फैनायनि सानसे सिगांसिम बिथाङा जोंजों फन खालामदों आरो बिदिनो दिनै आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बिथांमोनजों जगाजग खालामबाय थादों नाथाय बाथ्राया ओरैबायदि जों फोथायलायनाय गैयाबा नोंजों आंजों अनलायनाय गैयाब्ला जोंनि गेजेरावनो दाबो एना एनि भाबा थाबाय थायोब्ला जोंनि बे बिटिआर जेनाखि सिमांनि एथ'ग्राब खस्थ' खालामनानै आं बेखौनो गोसोखांहोनो नागिरो बिथांमोनखौ दिनै बिथां फेरेंगा आरो सावरायग्रा बिथांमोनखौ खारन बिथांमोना एकदमबारे बे फिल्डआव बिराद फ्रेश पाब्लिक डमेनाव बिराद फ्रेश मानसि बिथांमोना हाग्रानिफ्राय फैनाय जोङो दा नोंथांमोना बे हाग्रानि जेनाखि एक्टिभिटि बेथ' दिनैनिफ्राय गैला दाख्लै सुक्ति जानायनिफ्राय गैला दा जोंनि गेजेराव थानानै नोंथांमोना रायजोनि गेजेराव थानानै खामानि मावनो नोंथांमोना खाबु मोनसिगोन बेखायनो नैबे सुक्तिया जोंनि खालि माहाजोनफोर जोंनि खालि लेखा गोरोंफोर जोंनि खालि माने बे माने माखासे बाथौ देवानिफोर बिथांमोननिल' दाजाथों दिनैहाय आं बुंनो लुबैयो बयनिबो जानानै एसे पिस वार्कार आं बेखौनो खावलायनो लुबैयो जोंनि बिमा बिफाफोरनि जेनाखि मोदै गोलोमदै आरो बिथांमोननि जेनाखि गाबनाय आरो हांमा सुरनाय बै माने हांमा सुरनाय गाबनायखौ एसेब्लाबो गोजोन होनो हानाय बिथांमोना खामानि मावनो हानांगोन सोरबा एसे एनै माने न'खराव जेबो गैथारि जेरै आं दा दिनैहाय 6 जन गथ' आं मावरिया लानानै फैदों मावरिया गथ'फोर आं मावरिया गथ'फोरजों थायो बिथांमोना दहाय बिथांमोनखौ आर'नाइ सारदों जाहाथे बे मावरिया गथ'फोराबो गावनि इयुनखौ माने दाफानो हायो बे बिथिंखौ नोंथांमोना नायदो बे बन दाननानै जाग्रा बे एरिया आं बे फरेस्ट एरियाखौ सार्भे खालामबाय बिथां हाग्रामानि अननायजों आङो मोनसे वर्ल्डनि मोनसे फान्डिं अर्गानाइजेसन माबानानै आं 2 बोसोर रिसार्च खालामदों कांगन नेशनेल इउनिभारसिटिनि आन्दाराव बे साउथ करियानि नेशनेल इउनिभारसिटिनि आन्दारावहाय आं 2 बोसोर रिसार्च खालामनानै मोनबाय बे फरेस्टआ 4% एभ्रि इयार 4% माइनास जागासिनो दङ रिसार्च पेपाराव बेखौ मोननाय जादों बे समाव आं बे नोंथांमोननि एरियाखौ माने गासिबो नायगिदिंदोंमोन आंजोंहाय 6 जन बिटिसिनि फरेस्ट गार्डफोर दंफायोमोन आरो 6 जन जोंनि फानबारिनि NGOफोर दंफायोमोन आरो 6 जन SSB माने आंनो बडिगार्ड होदोंमोन बे समाव आं बे हाग्रा एरियायाव हाबनानै 2 बोसोर रिसार्च खालामनानै मोनबाय जोंनि जाथिनि सम्पति जेनाखि फरेस्ट सम्पति बे
बे फराय सम्पतिखौ जोंनिनो मानसिया कम्पिटिसन नांनानै एखेबारे बोसोर माने दानो आरो दानो दिनै 4% एभ्रि इयार 4% बे हाग्राया ध्वंस जादों। अब्ला बेफोरखौबो जाहाथे नोंथांमोना जाहाथे बेबायदि हाबाखौ दा माव। रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो, गावनि एनभायरनमेन्ट गावनि बे साखाथि सोरगिदिं बे हाग्राखौ नस्थ' खालामनानै लायोब्ला जों मा जागोन जोंनि फिउचारा। आं दिनैहाय माने पिस एक्टिभिस्ट आरो एनभायरनमेन्टेल एक्टिभिस्ट हिसाबै नोंथांमोनखौ बेखौनो खावलायबाय। आरो जोबथारनायाव आं रोजा रोजा साबायखर बावो बिथांमोनखौ, बिसेस करे एनडिएफबि नि लिडारशिप बिथांमोनखौ, जिहेतु बिथांमोना मोनसे राइट डिसिसन लानानै थिग समावनो बिथांमोना सफैनानै बिथांमोन फैनाय लोगो लोगोनो बर'फ्रा दिनै मोनसे रिजाल्ट मोनबाय। एफा गोबाव नांनानै नेनानै थानाय मोनसे फिथाइया बिथांमोन फैनाय लोगो लोगो जानायखाय बिथांमोनखौ गोबां आखाइ खबनानै आरोबाव खनसे धन्यबाद जासिनो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों। आं बेखौनो बुंबाय, इयुनाव जों गोबां समाव लोगो मोनगोन आरो गोबां बाथ्राफोर शेयार खालामलायगोन। एसेयाव आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। रोजा रोजा साबायखर बावबाय बिथांनिसिम दाम गोसा बिबुंथिखौ होनायनि थाखाय। जोङो नेक्स्टआव थांगोन आनसलिक एबसु झारबारि प्रेसिडेन्टनिफ्राय गुसुं स्पिचखौ जोङो लागोन। बेखौ बाहायनाय नंलालै, बुंब्रब बुङोना बियो जाम्बा बायदि। गिबियावनो बयनिसिमबो आङो दिनैनि बे मोनसे रंजाथाव साननि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। हाबाफारियावहाय जाय बिथांमोनखौ दिनै बरायनो हाबाफारि खुंदों, बिनिनो मानिजाथाव जोंनि BSनि मानगोनां आफादगिरि सावरायग्रा बिथां, नेहाथारि मानगोनां बियार फेरेंग्रा बिथां, फारियै दङ नुजानो हानाय मानगोनां जि बिदाय एम बाथा आरो बाहागो लानो हानाय मानगोनां महिलारि बिथां आरो लोगोसे बे ओनसोलनि मानगोनां ब्रह्म बिथां आरो नुजानो हानाय PDMनि आफादगिरि बिथां आरो गुबुन गुबुन बिबान आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गासैबो NDFBनि मानगोनां बिथांमोन, गुबुन गुबुन आफादनि बेवहाय नुजाफैनो हानाय मानगोनां बिथांमोन बयखौबो आं बरायबाय। आं बेवहाय गोबांथार बाथ्रा बुंनो लुबैयाखै। बेवहाय दिनै रंजानायनि सान, दिनै बरायनायनि सान। जाय बिथांमोनाहाय गोबां सम हाग्रायावहाय थानानै बा गुबुन गुबुन रायजोआव थानानै हादराव थानानै दिनै गावनि मोन्थायनि थाखाय जुजिबाय, बे जुजिगिरि बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव ओंखारबोबाय। बिथांमोना सारेन्डार खालामाखै, बिथांमोना मोनसे गोरोबथा खालामफैबाय। बे गोरोबथायावहाय दिनै NDFBनि गासै ग्रुप आरो दुलाराय बर' फरायसा जयेन्टलि बे गोरोबथाखौ खालामबाय। बेनिखायनो बियो जोंनि थाखाय, बर'फोरनि थाखाय बियो मोनसे नेरसोन जाथों एबा बियो जोंनि फैबाय थानाय समाव गोबां बोसोर सम जाहाथे बे गोरोबथाखौ लानानै बर'फोरा माने लोगोसे बे ओनसोलनि गासै गुबुन गुबुन हारि माहारियाहाय माने आलो गोजोनै जुग जुग जोङो रायजो जालांनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि रैखाथिनि थाखाय, जोंनि थांनानै थानायनि थाखाय, जोंनि राव हारिमु थुनलाइनि थाखाय जे जोङो खामानि मावनो थाखाय जों दिनै ओंखारबोबाय। दिनै जों बेवहाय नुजानाय गासैबो आगुनि जे जायखौ जोङो NDFB होननानै बुंदोंमोन, बिथांमोना जोंनि बयनिबो बिदा फंबाय जाफैबाय। बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा जानानै आङो बिथांमोनखौ बेवहाय बरायबाय। फैबाय थानाय समाव जोङो जेरै ज' आन्दालन थांनाय समावहाय जोङो जेरै खौसे जोङो आन्दालन खालामबाय, सोमावसारनाय हाबाफारि लाबाय, हाथियारनि जोङो सोमावसारबाय बा जोङो डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामबाय, रेल लामा जथेबाय, हाइवे जथेबाय, बे गासै खामानिखौ जोङो मावबाय। बेवहाय गुबुन गुबुन सोमावसारारि आफादजों दिनै रायजो राजा बिथांमोनाबो बे सोमावसारनायखौ मदद होबाय आरो दिनै बिनिनो मोनसे फिथाइ जे जोङो BTR खौ मोनबाय, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। आरो बे रिजनखौ जोङो फैबाय थानाय समाव जे जोङो बे गोरोबथानि गेजेरजों जायफोरखौ जोङो दिनै मोननो हादों, बेखौ जोङो फैबाय थानाय समावहाय जोङो मावफुंलांनो थाखाय जोंनो मोनसे मोजां सरकार नांगोन। बिनि थाखायनो जों फैबाय थानाय समावहाय खौसेयै बेखौ जोङो मावफुंलांगोन, आङो बे मिजिंखौ लाबाय। आं बेवहाय गोबांथार बाथ्रा बुंनो लुबैयासै। दिनै बरायजाग्रा बिथांमोनजों लोगोसे बरायनो फैनाय गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आङो साबायखर जासिनानै आंनि बुंनायखौ आं बेखौनो फोजोबबाय। गोजोन्थों।
बिथांनिसिमबो साबायखर बावबाय बिथांनि बिबुंथिनि थाखाय जोङो दाना जोबथा जोङो स्पिचखौ लागोन मिस्टार बि फेरेंगा जेनेरेल सेक्रेटारि एनडिएफबि mana gedet dengan जारिमिनारि बोराइ सानखौ दैदेननाय आं आरो लोगोसे दिनैनि बे गोथार सानाव गेदेर सानाव जोंखौ दाव दाव खालामनो जोंखौ बरायनो नुजाफैनाय आंगो रायजो राजा नोंथांमोन मानाव गेदेर दिनैनि बे जौसाङाव जिरायनाय गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि नोंथांमोनजों लोगोसे राजखान्थियारि आफादनि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो मानाव गेदेर जोंनि बिटिसि खुंथायनि एबा बिटिआर खुंथायनि गाहाय खुंगिरि हाग्रामा सार साफ्रोमनिसिमबो आं एनडिएफबि आफादनि जानानै खुलुमनाय आरो बरायनाय बावहरबाय। गिबियाव आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंनि आगुनि बुंथिगिरिफोरा गोबां बाथ्रा बुंलांबाय, नाथाय स्पेसियेलि आइ अन बिहाफ अफ द अर्गानाइजेसन जोंनि फंबाय थुलुंगा बसुमतारी आरो पृथ्वीराज नारायण देबनिसखौ आं उन्दैफोरनि जानानै गोथार गोरबोजों बरायबाय। दिनै जों मानो फेस्टकआव फैदों, मा फिथाइ लानानै मा मिजिं लानानै बेखौ मोखां बिजाबफ्राव गोबां जों क्रिटिक्स खालामनायखौ नुनो मोनदों आरो थोंजोङैबो आंनो डाइरेक्टलि माखासे इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्राय फन फैदों। थांखिया मामोन, फिथाइया मा, आउटकामखौ मा मोननो हाखो, बे आउटकामा बेसेबां जोंनि थाखाय मोजां जानो हागोन, आं बिनि रिजनखौ दानो नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनो थांगासिनो दङ। जेखियानो जायाथों, गिबियाव जोङो भारत हादरनि गाहाय मन्त्रि, नखर मन्त्रि आरो बे आसाम हादाबसानि गिबि मन्त्रि बिथांमोनखौ बाख्नायनांगोन। बर'नि बे थांनाय 5 मुगा रिभलिउसन खालामनायनि फिथाइखौ थाय होनायाव गुफुं एबा आबुं महर होनायनि थाखाय। गुबै बाथ्राया जादों why does indeed come and join in the festock? This is very critical question for some intellectuals and some people. आं बिनि फिननायखौ होनो थांगासिनो दङ। जों मिथिदों बर'फ्रा थांनाय 50 बोसोरनिख्रुइबो बांसिन रिभलिउसन खालामबोदों आरो बिनि फिथाइखौ जोङो मा मोनदों। थांनाय 50 बोसोरनि सिगां जोंनि बर' हारियानो रिभलिउसननि बिफांखौ गायदोंमोन आरो बे रिभलिउसन बिफांखौ गायनायनि उनाव दै लुनाय, हासार होनाय समावहाय जों गोबां दाङाबाजिनि गेजेरजों गाव गावनि आंगोफोरखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन आरो जोंनि आंगोफोरखौ जों गुनिया खालामनानै लानो गोनां जादोंमोन। जायनि जाहोनाव दिनै जोंनि माखासे बिमाया फिसा खोमाना जानो गोनां जादों, सोरबा फिसाया हावरिया आरो मावरिया जानो गोनां जादों एबा गुनिया जानो गोनां जादों। नाथाय बेनि फिथाइखौ जों मा मोनदों? बे कुइसनखौ आंनिसिम स्पेसियेलि बिआर फेरेंगा होननानै गोबाङा कुइसन खालामहरदों। मेसेज बहुत फैदों, आंनाव दाबो रेकर्ड दङ। जेखियानो जायाथों, आं मोनसे बाथ्राखौ बुंनो। दिनैनि बे आमेरिकान स्कलार्स लिंगुइस्टिक सार्भे अफ माबा मोनसे ग्रुप दङ, बिथां जोंना बिदा गेदेर जेब्राया मोजाङै बुंनो हागोन। बिथांमोननि सार्भे खालामनाय बायदि इन एभ्रि 14 days होनदों, मोनफ्रोमबो 19 साननि उनाव एबा गेजेराव मोनफा मोनफा हारि आरो रावा जोबस्रांलांगासिनो दङ। जायखौ जोङो जुदि आगजु हमनानै बर' हारिखौ उदांस्रिनि मिजिं लानानै जों हाग्रायाव दावबायलांदोंमोन, मोनसे गिखांनाय सोमजिखांदोंमोन। जोंनि बे बिटिसि खुंथायनि गाहाय
गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि सारा मोजाङै बुंनो हागौ थांनाय 2000 मायथाइनि सार्भेआवदि बर'नि अनजिमाया बिटिसिआव 50 जौखोन्दोमोन ना सार फैयै फैयै 10 बोसोरनि उनाव 32 जौखोन्दो जादों What is the reason? Assimilation, integrations done by some particular powerful community. जायनि थाखाय जों एसेम्बलिट जानांगासिनो दं आरो इन्टिग्रेसन खालामगासिनो दं जोंखौ जोंनि राव हारिमु आसार खान्थि गासैखौबो जों खोमाना लाबोगासिनो दङ 10 बोसोराव बिटिसि हादाबसायाव 20 जौखोन्दो खमायनाया गोरलै नङा दुलाराय आसामनि बाथ्राखौ जों बुङाखै जोङो सुबुं सानखो 1950 मायथाइनि सुबुं सानखो होनाय बर'नि सुबुं अनजिमाया बर' स्पिकिं सुबुं अनजिमाया 1,75,000 मोनोमोन बेनि उनाव बबेबा बोसोराव 2 लाख सामथिं जादों एगेन कामिं डाउन साम 1 something लाख बेफोर मानो जादों बेखौ जों गिखांनाय मोनदों जायनि जाहोनाव फैगौ 2040 मायथाइनि गेजेराव अल अभार वर्ल्ड मेक्सिमाम राव आरो हारिमुआ जोबस्रांगोन होननानै रिसार्च स्कलार्सफोरा बुंथिदों जोंनि गोरबोखौ सनखि होदों ओंखायनो थांनाय 2 बोसोरनिफ्राय जोंबो बहुद स्टाडि खालामदोंमोन जोंनि हारिखौ जोङो बासायग्रोनांगोन माबोरै राव हारिमु थुनलाइखौ बोखांनायनि गेजेरजों आरो जोङो पार्टिकुलारलि स्पेसिफिक मोनसे थि जायगायाव जमा खालामनायनि दारै आरो बेनि गुबै थांखियानो जादों बेनो खिन्थु सोरबा बुंनाय बायदि नङा जोङो मा आउटकाम लाबोदों होननाय बाथ्राया बे नङा ओंखायनो जों खावलायदों आं स्पेसियेलि अन बिहाफ अफ द अर्गानाइजेशन्स एन्ड अन बिहाफ अफ द बर' कमिउनिटि खावलायदों जाय बिथांमोना मोखां बिजाबखौ फरायो मोखां बिजाबाव आपल'ड खालामो गोरोन्थि मेसेज दाहो जों खावलायदों बर' हारिया मा जानो थांगासिनो दं सोरखौबा इनकारेज खालामनानै सोरखौबा गोजौ दैखांनानै हारिखौ फोजोबनो थाखाय आंनिफ्राय गुरै खावलायनाय बेफोरबायदि दा खालाम जेखियानो जायाथों बे जानांगौ जानानै थांगासिनो दङ आरो गोबां जोंनि गेजेरावहाय राजखान्थियारि बेले बेजे बेफोरथ' थाखायोआनोसै बेनि गेजेरजों जों आवगायलांनांगोन अब्लाबो जोङो खौसेथिनि बाथ्राखौ जों जेब्लायबो गोसो होनांगोन खौसेथि नङाबा मुलुगाव थांनानै थानायनि राहा लामा गैया दिनैनि बे 21st सेन्चुरियाव ग्लबेल मुलुगावहाय मोनसे हारिया मोनसे न'खराव थांना थानोब्ला खौसेथिनो गोनां आं स्पष्ट मोनसे बिजाबखौ फरायनानै मोननो हादों इन्डियायाव जोंनि इन्डियानि इन्डिजिनियास मानसि जोंनि इन्डियानि सिटिजेन खिन्थु जोंनाव आइडेन्टिटि क्राइसिस जाखांफैदों जोंनि हारिया गोमालांसिगोन नामा माजों बबेबा मोनसे हारिमुनि नारसिननायजों बबेबा मोनसे धोरोमनि नारसिननायजों बबेबा मोनसे रावनि नारसिननायजों जायनि जाहोनाव होनदों बर'फोरखौनो बिएलटि চুক্তির দ্বারাই এক সেটেলাইট ভারতীয় ভাষা হিসাবে গ্রহণ করাতে গ্রহণযোগ্য নাছিল गोबां कुइसन ओंखारदों दि जों मोगा मोगि जादों बेफोर बाथ्राखौ लानानै डिबेट जादों इभेन बेवहायल' नङा जों गुबुन गुबुन हादोराव जेब्ला थांदोंमोन बेवहायबो जोङो बै जायगायाव थांनाय बर'फोरखौ बर'नि रावखौ मोजां मोनो बर'नि हारिमुखौ मोजां मोनो मानसिफोरजों जों मोगा मोगि जानानै डिबेट जानो गोनां जादोंमोन मालाबा मेगनाव मोदै गदोंमोन मालाबा गावखौनो जों बिखा संनो गोनां जादोंमोन मानो जों बिदि जानांदों होननानै आंनि खावलायनाय आं आफादनि जानानै स्पेसियेलि जों साफ्रोमबो रायजो राजाखौ खावलायो आरो मोनसे मेसेज हरदों दिनै बे सुक्तिया दानि जोंनि हाग्रामा महिलारि सार बुंनाय बायदि बा जोंनि बे गिदिर गिदिर जेब्ला बिथांमोन बुंनाय बायदि नंजोबद्रायाबाबो जों हिर' जानो नागिराखै जोङो स्पेसियेलि जोंनि एनडिपिनि माखासे हान्जाफोर आरो बर' फरायसा आफाद जोंनि बिटिसि खुंथाय जों मोनफ्रोमखौबो बाख्नायो बिथांमोना बे सुक्तिखौ जाफुंनायाव गासैबो हान्था सिफाय जानानै मावफुंनो होनायाव दा गुबै खोथाया जादों इमप्लिमेन्टेसनखौ खालामनो थाखाय जों गासैबो खौसे जानांगोन आरो इमप्लिमेन्टेसनखौ खालामनो हायाब्ला
बिटिआर मोननायनिबो जों मुलाम्फा गैया। ओंखायनो जोंनिफ्राय गुरै खावलायनाय जाय फिथाइखौ जों गायजेननायनिफ्राय दै लुनानै मुंख्लं जानानै दिनै थायदों, जदिव जानो हागौ बे फिथाइया थेफा, बे थेफा फिथाइखौबो जों रानना जानो सोलोंनि। आरो मोनसे बाथ्राखौ महिलारि बिथाङा बुंलांदों, सारा मोनसे समाव गोग्गो फिथाइ थायगोन। आं मोनसे बेनि मुंखौ बुंनो नागिराखै, मा गोग्गो फिथाइ बियो, खिन्थु बे गोग्गो फिथाइ थायनायनि मोनसे आसिला लानानैनो जोङो दिनै पिस प्रसेसआव फैदों। दाखालिबो जोङो मिडियायाव बुंदों, अन्थाइखौ दैखांना लाबोनो हायो, मानसिखौ दैखांना लाबोनो हाया। गुबै थांखिया जादों जोंनि बर' हारिया एसेमिलेट जालांगासिनो दङ, सोरनिबा इन्टिग्रेसनाव थांनानै जों गादब जागासिनो दङ, सोबख' जागासिनो दङ। बेनिफ्राय जों बासायग्रोनो इयुन जेनेरेसना माबा मोनसे मोजां फिथाइ लाबोनानै लामा दाना होनो थाखायसो दिनै बिटिआरआवहाय सिगनेटारि जाफानो एबा पिस प्रसेसजों जोङो आर्म्स गथायनो थाखाय जोङो रायजो राजाजों नुदांफैदों। जुदि बर'नि हालोदा, बर'नि जिअग्राफिकेल डेम'ग्राफिया, पलिटिकेल डेम'ग्राफिया जुदि थख'मोनब्ला जों मालाबाबो आखाइ दैखाङामोन आरो जों मालाबाबो हेव मानियामोन। नाथाय जोङो भारतीय गणतन्त्रनि सायाव फोथायनाय दङ आरो फोथायदों, बेनिखायनो जों फैदों आरो जों फोथायो जोंनि बर'नि जा समस्याखौ समाधान खालामनो बे बिटिआर दानानै होदों, बे बिटिआरनि थ्रुयै जों गासैखौबो इमप्लिमेन्ट खालामनो हागोन आरो बेवहाय साफ्रोम रायजो राजाफोरनि हेफाजाब मोनगोन होननानै जों मिजिं खालामो। आरो जाय बिथांमोना राजखान्थियाव बाहागो लानानै बे खामानिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांगासिनो दङ, बिथांमोननिसिमबो आं अन बिहाफ अफ द अर्गानाइजेसन खावलायो, मोनफ्रोमबो आफाद, पार्टिकुलारलि सोरबा पलिटिकेल पार्टिखौ बुङाखै बा ससियेल अर्गानाइजेसनखौ बुङाखै बा सोरबा सासे सुबुंखौ बुङाखै, जाय बिथांमोना बेवहाय इनभल्भ जागोन, अन्नानै जों इमप्लिमेन्ट खालामनायाव गावनि गोसो मोदोम जिउखौ बावो। नङाब्ला जोंनि 7,000निख्रुइ बांसिन मुंख्लं जालांनाय बे बिथांमोननि सावनिफ्राय मालाबाबो जों बारग'नाय नङा। बेखिनिखौनो बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोरोन्थि। गोबां गोबां रोजा रोजा हामबाय बिथांनिसिम। दाना जोङो ओनसोलनि जानानै बिथां मिस्टार भुबन मसाहारिया साबायखर बावगोन। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय रोजा रोजा। आरो बे दिनैनि NDA-B एस ग्रुपनि वेलकाम सेरेमनियाव नुजाफैनो हानाय